नै सोमखोर दोनजानायनि मोजां मोनलायनाया थाम बोसोरानो जालायलांबाय माब्लाथो लांनो सानखो नोङो आंखौ मालाय हनै लोगोफोरा गासैबो जुलि जालांजोब्बाय। औ आंबोथ' बेखौनो सानगासिनो नोंखौ माब्ला लांनो हागोन। समा रावखौबो नेनानै थाया सोमखोर थाबैनो नोंनि आरो आंनि नखरजों रायज्लायनानै थाबैनो आंखौ जुलिनि रादाय खानानै दोनफैदो। बेखौथ' आं जेबो जिंगासियाखै। आं बेखौसो जिंगासिदों दि नोंखौ लाबोनानै माजों जाहोगोन। जेबो आरजिनानैनो लानो रोङाखै आङो। माब्लाबा सम सम गावखौनो फाग्ला बायदिसो मोनो आङो। संसारनि इयुननि बायदिसिना खोथा साननानै खर'फोरासो गरम मोनलाबायो आंखौ। सानबाय थाब्लाल' जाला सोमखोर थाबैनो माबा मोनसे खालामनानै लादो नङाब्ला उनावहाय जोंहा नखर सालायनायाव जोबोरैनो खस्थ' जागोन। सानदोंमोन आं जिउआव माबा मोनसे गिदिर खामानि मावनानै गावखौनो साक्सेस जानो, नाथाय बहा। जानो हागौ आंहा बेफोरबायदि गिदिर साक्सेसफुल जानायनि खाफालावनो गैयामोन खोमा। आइ आफाखौसो दुखु होनाय जायो। बेफोरखौनो सानबाय थायो नोंहा। बेफोरखौ बाद होदो। सम आरो बोथोरा रावखौबो नेनानै थाया। खाफालाव दङब्ला जुलिनि उनावबो माबा मोनसे राहा ओंखारगोन। नंगौ आइ आफायाबो बोरायबाय बुरिबाय। आइयाबो बांद्राय खामानि मावनो हाला नखरनि